सुनाफोरानि मोनसे गोदान ब्लगसो नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजियाव जे फगवायनाय महर लाजिनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फोजोबनाय खालामनाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सिथा खालामगोन आङो ओमफ्राय आङो हासिब सिबै नोंथांमोनखौ बरायबाय आरोना मानो होनबा मा होनना बुंबावनो एसे साफाय खालामनानै दोनाबाबो जाया नङा होमबा फैनानै बेनो बे प्रेसार गोलैयो दाबसेयाव थाङोबाथाय दाखोराथ' बारा गैया बेनोसै नै गान्दुफोरनि गला गलि गनाय बेफोरखौनो एसे सिबसाबदों माने गान्दुफ्रा बोरैबा जाजोब्बाय हे गथ'फ्रा एखमबा गान्दुजों गेलेयो नालाय आंना गान्दुफ्रा दुरबल जाजोब्बाय गान्दुनि खुनबो गलायलायो आरोना खम समस्या हायदै माने माखासे मानसिया आरो बिदाय लाबावसिगोन दासो बिसिनाखौ स्र' खालामबाय आङो नै नायदो हाखवा खालामबाय थायो आंखौ ओमफ्राय आं नै ओरै सेटिं खालामबावबाय नै दोनबावबाय बेखौबो एसे खबावनोसै आङो इलु इला दोनला ताकि हाजिरा जाफैफिनबाथाय प्रेसार गोलैयैनि आरोना एकदम गं दबलायनानै एसे सिबनोसै आं सुनाफोर र' ओरै चालु जागासिनो दङ बेनि ओमफ्राय बिमा बुरैया दांखोखौ जस्लंलायनानै हाखवानो ओमफ्राय गाबनो ना रागा जोंनो आरोना दाख्लैथ' आराम दुंग्रि बायनानै हजि बिथां रोगानानै होफैनाय माइरंखौ जथ्न' दोनबाय आङो बोलानानै नायबाय दाना बै थेमा बादि माबाया एम्फौआ बिसो सायाव खयेकथा ओंखारबाय आरोना नै दंबावोसो बेखौनो बासिबाय आङो 6-7था मोनबाय आं माबादि एम्फौथाय माब्रै जाफैयोथाय बेफोर बुस्थुआबो नैबेबादिया आं गाबनोसो ओंखारो दे बुस्थुफोरखौ थिनानैनो दोननो हाला होमबा आङो सबाय फुख्रिनि एसे दंमोन बेखौबो एम्फौआसो जानानै थाजोब्बाय दांनाय जायाबाथाय बिदिनोहाय नै एक्सुवेलि आं बिदि थेमा बादिखौ बांद्राय जेबो मोना खिन्थु बै गुफुर बोरैबा जायोना साथोब खानाय बादि बिदिखौ जा गाज्रि मोनो आङो गैया गैनायालाय बे गुफुरा बे गोसोमानो बोरैबा थेमाथां माथां माइरंनि थेमा ना मा होननांगौथाय बेखौसो मोनबाय आङो खयेकथा आरोबा मालायबा सिङावबा दंबावो ना माबावो मानो गैया जानो जारलासोहाय बोरैबाथारहाय जारला माथो खालामबावनो लामनोबो मोनला मानोबो मोनला जाहैबाय बुरजा लाबबाबो जारला एले लाबोबाबो लायबाय थानो जारला मा जानो आंजोंलाय नै बिदि आरोना नैबे थेमा बादिया उफाय गैया माथो खालामबावनो नै फिसायाबो दंबावलायोसो आरोना नै बेखौनो बासि सायाव मोननाय 6-7था मोननायखौ गारदों आङो सिफ्लेनानै थेमा बादि नै खारलायबावो साला होद बदमाइस अननायहाय आयदै माथो खालामबावनो उफाय गैला हाजिरा जाफैफिनबासो एकदमबारे लामस्रांनोसै आङो दान्दिसे उनाव ओमफ्राय बिमायाबो बाल्थिंसे स्र' लुस'नानैहाय पेपे फुफुनो रेडि जाखांबाय आरोना सुनाफोर थांनोसैलाय ओमफ्राय एकदम दाख्लैनि बायदि खालामा होननानै आङो जाखिनि जि दङ दहाय फुङावनो माने गाननायफोरखौ फिसाफोरखौ गानस्लायहोखानानै सुखाजोब्बाय ओमफ्राय रानफुनला जाजोब्बायमोन अरजाला बेखौ आं रुमाव थिखोनानै गालांसै आरोना प्रेसार नांला आरोना आंनो माने एसे टेनसन फ्रि थाहैनोसै माने सुनाफोर आं फैनाय नंखायामोन बेबायदि फिसालानि लेखा बख'नो होननानै फैदोंमोन आरोना मेन रिजोना बेनोमोन ओमफ्राय जों फैनानै रुम मोनफैहां जानायजोंसो माने स्कुलनिफ्राय मेसेज फैबाय आरोना माने स्कुला इसिबां दिननिफ्राय इसिबां दिन बन्द थासिगोन काउन्टाराव बन्द थासिगोन होननानैहाय उफाय गैला मा खालामनो जेला होदोंमोन होनायनि 3 सानब्रैसिमानो होबाय थादोंमोन बिसोर लेखाखौहाय ओमफ्राय जोंहा बख'फैनो मोनासैना जों फैयाखिसै खनसेनो इसिबां थारिखआव थांगोन इसिबां थारिखआव थांगोन आरो अखा दोमैनाय मानाय बिनिथेर फैयालासिनो थाबाय दाना गारदों आरोना मोनाखिसै थेवबाबो फन हरदोंमोन आङो सिस्टारनावहाय ओमफ्राय दाथ' बन्द खालामजोब्बाय मोनथ'नाय नंला होनना बुंबाय 6 थारिखनिफ्राय मोनसिगोन माथो खालामबावनो दा आरो माने लेखा थेखा बख'नानै मलार होनांगौबा एसे टाइम लागौमोन नालाय एकदम फटकरे थांनाय नङामोन आरो दा ओमफ्राय मलार होनोबो माबाव उरायलांफिनसै होनना येस थ' जों दालियापारा फारसे उरायलांफिनसै आरोना ओमफ्राय ओंखारबोनानै नायदो नै आदा थुमाबा थांला आरो हाला माने उखैबाय दहाय साजों बिस्कुटल' जादोंमोन नालाय ओंखायनो 4टा थुमनानै थांसै मा
जादो मिस्थिबो नांबागौसो जारलाहाय एलाय नै जादो जादो जागोन बेलाय लाखाबायना ओइ भगबान दे जाग्रो बेखौ जाग्रो दे जाग्रो बेबो बिदिनो आजां गाजां रायलायो नोंनिखौसो सोंलायनायखौ नुवाखै नामखौ माने बेना मा नाम रायबावसो नोंनि गामिखौसो सोंदों गावहासो बेना मा नाम नोंसोर गामिया मा गामि ए मानो थगायखो थ' बिदिनो लालु लाला जालु दालायखौ खेवलाय देरि जालायलांबाय जाबाय एबार थाथ' थुथ' गैला जोङो ओइ खारसन नाङा नै रोसि नाङा बेखौ साइड खालामलायबा ओरै लाबो बेखौ एसे दोनगोन आं रोसि नांबा मुस्किल जागोन गस्लाफोरा दे दोनदो खोबदो जाबाय एबार उरायनोसै थ' जाबाय थावाबो फर्टिक सोखाबाय 220 माने दंबावखायोमोन नालाय 220 टाकानि सोनानै फुल खालामबाय थ' एबार रेडि गैलाहाय नै सिदा दुंखावजोब्बाय फै फैनानै गेन्द्रा बारबोबाय माबा मालायना मेगनाव एम्फौ हाबोबा ना माबा गन्थं सिङावसो एम्फौ फिसा हाबनाय बायदि मोननानै जा मेव मोननानै थाथ'नांबायब्रा बोरो सानै मानसिया ओइ मोजां जिराय थाथ'लै गैया होमबा एम्फौआनो लाखिबाय हा ओरैनो बोरैबा जाखादोंना सिथारनो मोजां जादों बे एम्फौआ फाइनालि स्टानाव सफैबाय ओमफ्राय बांग्ला होननायाव सुजिजों बिस्कुट लादोंमोन गारना फैफिनबाय नोंसोरबो खननो रोङा जानाय लोंनानै हाहाकारल' जाखिसै बेलाय नै आङो आयौ खावब्रैलि जानानै फैबाय उफाय गैया मालाबा थांना लायफिननांसिगोन साननैजोंनो फैफिनबाय नालाय बेहा बिदि मैला गैया बग्राखौबो सोलायबावासै आङो साननैल'सो दा सानथामल'सो जादों थांनायनि सिगां सानसे उन्दुलांदों ओमफ्राय साननै लामसै आरो मा फैस्लाबोनै ड्रेस पार्टि गानस्लायला बाबा मेंनायखौलाय आरो माथो बुंबावनो मेंनायखौथ' बाथायबाय जिरायबाय थानानै बोरैबा साबोयो आंखौ साख्रुबबोयो आरोना आयै मेजेम गोनां मानसिबाबो बोरैबा जिरायदो मा दसे आदाराबो ओमफ्राय आङो फैगोन ना फैया मोजां खिथाहरनाय जायासै ना मानो खिथाहराखै ओमफ्राय मालाय संनानै जाखांबाय फैगौ मानि खयथा जाखो 1ता बारफैबाय आरोना ओमफ्राय आङो बेलासियाव फैनाय जागोन ना मायाव फैनाय जागोन जि जोम राननानै फैनाय जागोन साननानै आं खिथाहरनाय जायासै उनाव थांखानोसै होननानै ब्लं फैनायानो फैनायसै जेबो नङा अमा बेदर लाबोखादोंना बेखौ एवनानै जानोसै ओमफ्राय गावहा दा मोनायाव जाथोंसै फाथो एग्लिनानै जाखांखांबायनो मालाय साननै क'क्राझाराव साननै थानानै फैनाय जाबाय आरोना थ' दा बेहाय सानबैसे थानानै थांफिननाय जायो आंनियालाय आरो बिदिनोसै ओमफ्राय दा बिदि जिरायनोबोथ' इसेबां समाय गैला बग्रा लामहैनानै आदार बहायनोसै आं ओंखाम संग्रा हाबनोसै आरोना फै मा फैदो ना नों जिरायथ'नो सान्दुङालाय दिनै आरामथार आरोना आयौ आराम होननाय लोगो लोगो बाराबो खोलो बारबाय माने एसे गोलोमलायनाय आरोना नै एसे गोलोमलायदों आङो स्कुटिखौनो लाबोनो लाबोआसो जादोंमोन आं मानो होनबा एखमबा थांफिननांगौ लागा समाव आयौ जा अखा दोमैनाय जायो दाख्लैनियावबो बिदिनो जादों बिदिनो लेखा लायनायफ्रानो लेट जागुलायबाय आरोना सानसे ना मा साननै सिगाङावनो थांनानै फैफिननायनि प्रग्राममोन आङो ओमफ्राय अखा दोमैनाय फुरा लागाथार अखा हाबाय थादोंमोन ना बेनिखायनो थांनाय जायाखै हनै मालाय काउन्टार अफिसासो स्कुलासो बन्द' थागुलायबाय माथो होनना बुंबावनो लासैनो एवनो आखायाव लाबाय आङो नै थाव एसे होनानै एवदों ओमफ्राय आं बारा बेदरखौ मोजां मोनजाखैहाय दहायनो मिन्थिखादां फार्स्टआवबो एकदम बिदिनो बुरजा नुबोबाय बैयाव मोजां मोनगोन आं होननानै फैबाय मालाबा आरो जि मोजां मोनो बारा साबजानाय मोनासै आं अमा बुरैफोरसोमोन नामा आं बादि मा होनबावनो ओमफ्राय आरो औवा बारियावबो मोनोमोन मोजां जि मोजां दङमोनबो लादावनो मोननै दाबनै ओंखारथारदोंमोन आरो माबायावबो दङमोन मा होनो बेखौ गेन्द्रायावबो दङमोन ओमफ्राय मालाबा गैयाबो जायो नालाय लाना फैबाय दाना लाखानानै आरो बहा डाबल जानोसै बेखौनो आरामनो टमेट' थाइथाम दङ खाहैदेरबावनाय जायो ना मानाय जायो ओमफ्राय नैबे गैयाबाथ' जाखाया जिबना बेखौ होनोसै आरो मा था गोमोनखौ लानानै फैजोब टमेट' खानो थिनहरदां है नै आराम जाबाय आरो माथो बेसिबां जबनो आलुखौबो होनानै मालाय ज' जाबाय थागोन बे थावा जि गबाय गनायालाय नै आयौनो खाना नायनायावसो मेजेम गैयै बायदि नुयो खिन्थु जि गबाय नै अमा जानानैसो मेजेम गवा जायो होननायसो जानोसै मोननायजों रबबाय थागोन नालाय संख्रि होखाबाय आं एसे एवनानै रं गारना होनोसै
अहा नानि लाबदो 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 थाइबेसे मोनखो बोरो टमेट' लाग्राया माथो फैख'नो हाला आयै लाबदो सना आयै बाबा नायनो से बेल' खादों आदाया गोजोनासै फैलामोन नांबागौमोन फैदो न'आव दंखायो मा फैदो फैदो दाहाय सानजों लायनानै खागोन जोंहा नै फिसा हौवानि टमेट' खानाय मा होनना बुंनो फिसा हिन्जावआ गोजोनासै आंना फैदो फै होद जारलाहाय ओइ गथ' बेल' खायो ए टमेट' जानायावबो बाबा बुरसा नोङो टमेट' जानायावबो थोआ नोङो ए माथो मोजां नङा सुबुं माहारिया जारलाहाय नै एबारना मा होनो सामब्राम बानलुखौसो गारना हरबाय आङो फिसाखौ गालांथारबायहाय अमा बुरैया आंना टमेट'बो आराम सुनानै हरनोसै नङाबा गिदिरबो दं फिसाबो दंथारो बारियाव टमेट'आ दे जाबाय दे दुखांबाय आयै थेबनो रोंथारदों दे जाबाय दे ओमफ्राय ओरै आंबो एकदम एवथाबबाबो जाला माने रोसि गबाय थाबायना नै दै एसे थौसि जाख्लायबाय दै रानहोनोसै आलु सिन्थायजों रुलायलायबाय नै थावजोंनो गोथाव जाथोंसैल' बास फाइनाल लुक्स गैला आरो माने आं बन्द' खालामबाय आयौ गैलाहाय हिट नुखाबाय नै आयौ आदारखौ आंनिखौ सोरलै बिलाय अमा जागा जानानै बिदिखौ लुगैयो आयौ आंथ' थानोनो हाया आरोना जानोसै आरो माथोबाव ओरै जाबाय लाद्रा फेद्रा ओमफ्राय ओरै बिमाया एसे फाखायावसो जिरायना जानोसै आरोना थान्दानो बेबायदि अमा मेजेम थावजों जायो एसे गोबाव जाबायमोन आङो दिनै जानोसै आरोना जादो मा जादो सना जादो ला फिसाजोआ गाइखेरजों अमा बुरै माया दा मोनायाव जाथोंसै आरोना माने खमसे खम गरे जाखादों टाइमाबो आरायथासो जाबाय दा आरायथा थिनथा बाराबा हाग'गासिनोफोर गोलोम फुरायनाय जाबाय आङो अमा बेदरजों गरम बोथोरजों नै सान्दुं थि नांलायनायजों ओमफ्राय नै एसे गारहायाव दै ओमफ्राय बाल्थिङाव दै रोगास्रांसै आरोना ओमफ्राय नै जोंना मालाय मुरि लारुआ न'आवनो इदि सौफैयो आरोना 30 थाखानि इयो मालाबा जाया बे गथ'नि जाग्रा ओमफ्राय दाखालि बिबैया 20 थाखानि लाखिनायखौ क्लिप जागारबायहाय सानैबो ओंखायनो दिनै 30 थाखानि लाखिबाय आं बानायनोबो खुरिया नालाय खुरिया माने बानायबाथ' रोंगौ खनसे बानायखांबाय आङो बे जोङो थानाय जया होननायजोंहाय बेजों आंजों बानायदोंमोन आरोना न'आव बानायबालाय एभेलेबेलमोन ओमफ्राय न'आवनो सौफैबाय माथो होनबावनो लाखिबाय आरोना ओमफ्राय दा ब्लगखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो आंनि बेखिनि नांला बंसा थांलाय फैलाय ब्लगखौनो जाय फुरायै नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच